TPF bro hayu tabu bro sago जों दाब्रा बुदिसिनाय मासामा मानफांखौ बर' फेल लायखा बर' दगामा खाबारो सागो जों तैथिन मथा गनिखा जत तिन कयमेरं बिसिं बिसिं जों Ipft दाब्रावनो बुदिसिनाय Otin plus point. That is the most important. Ang barbano kok sawo. Shot kora 80% supporter. Tak mosa tungai dok, kipra mosa tungai dok. Maximum sipim kedar. Bu pas sipim khlayo, bosa ke mosa khlayo. Bura to khlai ya. Maximum bon kedar rok, bon supporter rok. Sipim kotor CPM. Nang bon fias khaina. Odd day board CPM थांनाय जिनि प्लास बनायनाय जिनो दंगो आइबो चाका दं जिनो तो लरेया लरे 1-2% लखना आमां गसिनागो 1-2 थांखाना किन्तु 99% खबरे जिनि जिनो चाका बुट दं जिनि अ बुट जिनो क्लाइनाय बनि बागै कुनो तावहाना दि जों कप्लायनाय आं बारबान गगमा सागो न कुबुयो दंदि कामके सामं खायदि बरक हामंदि जनगण नेथारजों सेवा खालायनो थांगोन बरक हामंनाय हायनि कक्सनि गथ'फोर साइटा दंदि काम खायदि कस्टमा खायनाय जिन हा दफा मोथांदांना हंखाय जों अनेक कस्टमा खायनाय दज्य मतंनाय आबाङै आं बलायखेन दिनै दंथखा दिन लास्ट गेदारिं आं खागाव दिनै प्रकाश जि फांयु फायं प्रकाश बक प्लायनाय जिनि बलराम देबरमा प्लायनाय जिनि तारलानि जिनि बलराम देबरमा जिनि अकरा बाबु कप्लायनाय ते जिनि अरने जिराने खलानि जिनि अजित बाबु कप्लायनाय जों एसेबा आं खबर माखा जिनि खवाइ बाय वेस्ट जों मोन बासाव खवाइ बाय वेस्ट त्रिपुरा दुरा डिस्ट्रिक्ट 100% जों बासाव आबाङै आं खागाव जिनि स्पेशल जिनि खवाइ डिस्ट्रिक्ट बाय वेस्ट डिस्ट्रिक्ट ते सिपाजला जे खबजाव जोंनो कप्लायनाय जों 10 तारिखआव जों नुगनाय जों खुसि खालायनाय हायनि बां जत्तनानो हायनो कबगै नरा बाखराके दंदि जों जत्तन नायै दिनै प्रकाश बस नाम्बार लाय बुट ना सिरियल नम्बर से बुट बिमा आबर साइड नं प्रकाश के 2 नम्बर लायो बागा सिया दं दो 2 मारनाय ठीक 2 नम्बर के प्रकाश ने चिन्ह अमाय खाय जों जत्तनो गाहाम खोनाय लायगै बाक्सा अनेक बर कराव आं नुखा बिसोर दिनै अक्रा रक बिसोर मक लुथेर कराव 8 नम्बर जों मुजमा दंनाय प्रकाश के 2 नम्बर क्लाइन खोनाव बनि बागै आं खाकाव प्रकाश अबयस्य कप्लायनाय दिनै बुट दङ जिनजिनाय खला जों कप्लायनाय दिनै फायं बलराम बाबु कप्लायनाय अब आसा नारगैनो आं हायनो हाय जत्तनो आनि पाइपलाय हामबाय आनि खाकसा मार हगै आनि करा मुथाक सिनाय जतन हामबाय खुलुमबाय ख्या Ipft आइ ब्लक थों 3 टिबलन दाति मानखौ हामबाय